खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरबावबाय लोगोफोर मा बुंनो आरोना नै अबस्था खाराब नोंथांमोना नुबाथाय नुनानै सिनायखादों जानांगौ नै मालायफोरा मालाय बोसोर गोदाननि निउ इयारनि पार्टि जानायानो जानाय गैया आंहा जि लोमजानानै लेप कम्बल माने जोमबाबो आगोर मोनि जाना थादों आरोना जि लोमजादों माने मा बुंबावनो ओरै लोमजानाय आरोना दाखालि आलासि जानानै फैबायबो मोनफैस्लाब मोनै माने लोमजाबाय आरोना लोगोफोर मा बुंबावनो एखेबारेनो माने बुंनोनो नांला आरोना ओमफ्राय नै दासो जि आरिखौबो एसे गरम मोनसोनानै दासो खुबाय आरोना आङो जि गोजांनानै एखेबारे खर' सानाय गोजांनाय लोमजानाय मा बुंबावनो आरोना आंलाय सानदोंमोन निउ इयारनि एसे पार्टि जानो होननानै जादि आरोना मा खालामबावनो ओमफ्राय लोंनानै दाबो हामाखैना आरोना मोजाङैनो एखेबारे होमबाबो आङो भिडिअबो होनाय जायासै नालाय ओमफ्राय आङो दा होनो सानबाय आरोना ओमफ्रायो बिराद दाखालिनिफ्रायनो 7-8टासोमोन खोमा ना 8टासो जों पार्सेल सफैना दंमोन आङो आनबक्सिं खालामनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय थानो हायिनि दहाय खेवग्रोथारबाय आरोना माखासे ओमफ्राय बोरायनि 3 ना 4 दंबोयो ओमफ्राय बेखौ आनबक्स खालामनानै देखायनोसै आं नोंथांमोननो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आरो नोंथांमोना जुदि आं चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामनाबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय देबावबो नोंथांमोनखौ हेपि निउ इयार नै 20,000 सुनानै एखेबारे आं इफोर जिखौ दासो जोमनानै एखेबारे बिदिनो दोनदों आरोना आं 20,000 सादरखौबो सुबाय ओमफ्राय नै सिङाव बनायल'सो आरोना बे कम्बल ओमफ्राय जि आरिया एखेबारे आलाय सिलाय आं जोमखांनानै दासो बिदि दोनदों आरोना ओमफ्राय नै पार्सेला बोरायनिया बेखौ आङो आनबक्सिं खालामनोसै मुजाखौ खुवाखैनो आरोना आंहाथ' मुजा गानफेरा नालाय ओमफ्राय नै बोरायनि मुजाखौनो एखेबारे गानहोना होबाय आंनो ओमफ्राय नै मा जिनिस थायो आं बेखौ आनबक्स खालामग्रोनोसै आरोना नायनोसै मा बुस्थु दं आंथ' मिथियानो आरोना मा अर्डार खालामदों बेयो एखेबारेनो सेन दंलायो नामा खेबसेया मोजां नङा खना उनाव बहगोन नै खेबसेखौ हाजाखोसो ना माखोसो आरो एसे हाजाबाय नै बुस्थुआनो जेकेटसो नै गोसोम सोम माबायदि कालार बिहरदों जेकेट सुइटार आरोना ओमफ्रायो नैबे मा बुस्थुथाय नायनोसै जिन्स लंपेन्ट नै ओमफ्राय नै बेखौ बियो माबोरै फसायखोथाय आं मिथिला बेखौ मा होनना फसायखो आं जेबो फसायखै बेखौ नुदोंमोन आरोना बेखौ
नै नायफैदो नोंनि नो जुथाखौ माबायदि माबायदि हा अ बिदिसो नों बोरै गाननो नय माबाने होलाय नायथाराथार मा फसायखो नोङो बारा खोथाया आजा आं नैखौबो गैयिसो सानदोंमोन नै ससेखौबो गैथारैसो सानदोंमोन ओमफ्राय नै गस्लाया लंपेन्टआ नै गस्लायावबो आंजों खेबसेनो फिसा हाजाबाय अबाव थाखो गोरलै हाजादों ओइ हामोथ' नायनाय समायनाय नुवाहाय इदिखौ आं समायनाय नुथारा ओमफ्राय नै मोनसे दंबायो आरोना नाय बाबा नाय ini mak kamu saya kamu ada apa lalu minum hand longpen ini aku bihun madeng nih nih aku longpen wah oh dia ya semua deng toh ओमफ्राय लोगोफोर दिनै आनबक्सिं भिडिअखौनो लाबोसाबनाय जाबाय आरो ना नै लोगोफोर मालायफोरा मा जायो आंहा मा जायो दासान्दि लोगोफोर पार्सेल सफैबावदों आरो ना मोनसेबाव ओमफ्राय बेखौबो नोंथांमोना एसे देखायबावनोसै दासो सफैदोंमोन आरो ना दासो लाना फैबाय ओमफ्राय बेखौबो देखायनोसै आं नोंथांमोननो दायो जोंहा ओंखाम ओंख्रि संगासिनो बे बेखौबो देखायनोसै अमा गोदौगासिनो जोंहा आलु हासिना लाखाबाय आं kayak dulu. Corona. Sedang. Corona mah. Menjaga kan ya. Moजां नुदों नै मबाइलाव बारा मोजां नुबावाखैसोमोन दिसुन मोजां नुसिनबाय इयाव